फोरोंगिरि सान फालिदों गसाइगाव बलामजरा ग्रेस इंलिश मीडियम फरायसालिया। गाजा गोमजायै फोरोंगिरि सान फालिदों बलामजरा ग्रेस इंलिश मीडियम फरायसालिया। आथिङाव हमनानै खुलुमनानै अनथोब होनानै फोरोंगिरिफोरखौ मान बावदों फरायसाफोरा। फोरोंगिरि साननि मुङै केक हानानै बरायदों बलामजरा ग्रेस इंलिश मीडियम स्कुलनि फरायसाफोरा। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बलामजरा गामियाव थानाय ग्रेस इंलिश मीडियम स्कुलाव दिनै गाजा गोमजायै मोसानाय रोजाबनाय हाबाफारिजों फरायसाफोरजों लोगोसे गोबां बिमा बिफाफोरा बाहागो लानानै फोरोंगिरि सान फालिनायखौ नुनो मोननाय जादों। बुंथिगिरि महरै तामुलपुर बियाबनि बारग' एमएलए देरहाग्रा मोसाहारि बिथाङा नुजाथिफैदों। फोरोंगिरिफोरनि दिननि थाखाय आङो जोबोद खुसि जादों। मानो होनबा दिनैनि दिना रंजानाय दिन, बे खारननि थाखाय रंजानाय दिन जे दिनै फोरोंगिरिफोर, न'खरनि बिमा बिफाफोर आरो फरायसा गथ'फोर गासै खौसे जानानै मोनसे बुजिलायनायनि दिन। बे जाबाय फरायसा गथ'फ्रा गाव गावनि फरायनायाव माबोरै दावगानांगौ बेफोरनि बिसयबो फोरमायनाय जागोन आरो न'खरनि बिमा बिफाफ्रा बिदा फंबायफ्रा बे गाव गावनि गथ'फोरनि जि फरायनाय माबायदि फरायनायाव गोसो होनांगौ बेखौ बे दिनै सानलायनायाव बिसोरबो खोनासंनानै थांगोन। माबायदि मास्टारफोरनिफ्राय गियानखौ मोननांगौ बेखौ न'खरनि बिफाफ्रा खोनासंनो मोनगोन आरो गथ'फ्राबो स्टुडेन्टफ्रा बुजिनो मोनगोन जे जों माबायदि थानांगौ, सोलोंनायाव माबायदि गोसो होनांगौ, फोरोंगिरिफोरनि बोसोनफोरखौ जोङो माबायदि लानांगौ। नङाबा दिनै बेवहाय आलासिफ्रा मा बुंलांबाय, नंथारगौयैनो जोङो जे थांखि लानानै फरायसालियाव फैदों बे थांखिखौ जोङो माबोरै मावफुंनो हागोन बे बिसयखौ जों दिनै मिथिनो मोनबाय आरो बेफोरखौबो दिनै आङो फोरोंगिरि सानाव नोंथाङा सासे फोरोंगिरि जाना बरायजानो मोनना माबोरै मोनदों?